फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो फ्राय बेसेबागे जोङो बारग' एनडिएफबि हिसाबै गासैबो जोंनि इउपिपिएल पार्टियावनो दंखायो आरो बे हिसाबै जोङो बेखौनो मतामत लादों जे फैबाय थानाय 2025नि जि बिसायख'थि बेवहाय जोंनि दानि जि बिटिसिनि सोलिबाय थानाय सान्थि आरो उन्नतिखौ नायनानै आरो लोगोसे दानि जे जोंहा बिटिसिनि चिफ मानबोधि प्रमद बर' सारनि दैदेननाय जे सरकार बे सरकारखौनो जोंहा 40टा समस्तियावबो जिखि बिजाथि फैया मानो जोङो देरहानांगौ होननानै जोङो थांखि लादों आरो बे थांखिजोंनो जोङो साफ्रोमबो बिटिसि 40टा समस्ति थानायनि गेजेरावहाय जों जेसेबांनाखि जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन बारग' बिथांमोन दङ बिथांमोनहा गासैबो मावनो थाखाय साखाफारा जाबाय आरो बेसेबागे गासिबो बे इउपिपिएल पार्टियावनो थानानै खामानि मावगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियावहाय इउपिपिएलखौनो देरहासार खालामगोन आरो जोंनि जे बिटिसिनि चिफ मानबोधि प्रमद बर' सारखौनो जोङो चिफ बानायगोन होननानै जोङो थिरांथा लादों। दिनैनि हाबाफारियानो जादों जोंहा एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आरो क'क्राझार जिल्लानि अर्गानाइजआवहाय दिनै जुमदार ब्लकनि नैबे इजारागुरिनि कमिउनिटि हलावहाय जोंनि बारग' एक्स एनडिएफबिखौ लानानै मोनसे सावरायनाय मेल लादों आरो बे सावरायनाय मेला बेनो जोंहा नैबे 2025नि जे बिटिसि इलेक्सन जानो गोनां दं दा बे बिसायख'थिखौ लानानै जोङो साफ्रोमखौबो जोंनि एक्सफोरखौहाय जोङो लेंहरदों आरो सुख दुख सावरायदों आरो सुख दुख सावरायनाया बेनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो फ्राय बेसेबागे जोङो बारग' एनडिएफबि हिसाबै गासैबो जोंनि इउपिपिएल पार्टियावनो दंखायो आरो बे हिसाबै जोङो बेखौनो मतामत लादों जे फैबाय थानाय 2025नि जि बिसायख'थि बेवहाय जोंनि दानि जि बिटिसिनि सोलिबाय थानाय सान्थि आरो उन्नतिखौ नायनानै आरो लोगोसे दानि जे जोंहा बिटिसिनि चिफ मानबोधि प्रमद बर' सारनि दैदेननाय जे सरकार बे सरकारखौनो जोंहा 40टा समस्तियावबो जिखि बिजाथि फैया मानो जोङो देरहानांगौ होननानै जोङो थांखि लादों आरो बे थांखिजोंनो जोङो साफ्रोमबो बिटिसि 40टा समस्ति थानायनि गेजेरावहाय जों जेसेबांनाखि जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन बारग' बिथांमोन दङ बिथांमोनहा गासैबो मावनो थाखाय साखाफारा जाबाय आरो बेसेबागे गासिबो बे इउपिपिएल पार्टियावनो थानानै खामानि मावगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियावहाय इउपिपिएलखौनो देरहासार खालामगोन आरो जोंनि जे बिटिसिनि चिफ मानबोधि प्रमद बर' सारखौनो जोङो चिफ बानायगोन होननानै जोङो थिरांथा लादों। सोर सोर बाहागो लादों दिनैनि सावरायनायाव? दिनैनि बे सावरायनायाव जोंहा बारग' एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन हिसाबै सेन्ट्रेलनिफ्राय जोंहा भाइस प्रेसिडेन्ट मानगोनां बिबुलुग्रा बिथां फैदों, भाइस प्रेसिडेन्ट जोंहा बिरुबु बिथां फैदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि सेन्ट्रेलनि बिथांमोना नुजाफैदों आरो लोगोसे जोंहा क'क्राझार जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन हिसाबै जिल्लानि प्रेसिडेन्टजों लोगोसे नेहाथारि आरो लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्रा गासै बेवहाय नुजाफैनो हादों। दिनैनि समाव जों नुनो मोनदों माने गोबां एक्स एनडिएफबिफ्रा गोनो गोथो जादों। दा अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बे दोलोखौ लानानै मा बुङो? नंगौ, दिनै गणतन्त्र देश हिसाबै दिनै गुबुन गुबुन राजनिति दानो हागौ, खिन्थु दिनै राजनिति दाबाबो दिनै जोङो सायख'नांगोन, बिजिरनांगोन। खारन दानायाथ' दादों, खिन्थु दिनै जोङो बयबो गावनि बिबेकजों बिजिरनांगोन। जाय पार्टिखौ थानानै दिनै देरहागोन ना देरहाया, गुबुन गुबुन जाथि जन'गस्थिफ्रा भट होगोन ना होआ बेखौ बुजिनांगोन। दा आङो बिथांमोननि सायाव आं बारा बाथ्राखौ बुंनो सानाखै। दादों, खिन्थु दिनै बिथांमोनहा देरहानायनि जैग'आव गैया आरो देरहानायनि पसिबिलिटियाव गैया, बेनिखायनो आं खावलायदों। दिनै जोङो गुबुन गुबुन पार्टि दादोंबाबो जोङो बेखौ सिन्था खालामनांगौ दरखार गैया। जोंहा इउपिपिएल दं, मोजां सरकार सालायदों, गोग्गो सरकार सालायदों, सान्थि फैदों, बयनिबो सायाव मोनसे फोथायनाय फैदों। मोनफ्रोमबो जाथि जन'गस्थिया दिनै बरायदों सान्थिखौ लानानै आरो बयबो दिनै इउपिपिएलआव हाबनानै जबदान जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ।